पार्सनेलि फैनानै नायफैबाय आरो ना दुखुबो मोनदों बुंनांसिगोनानो आरोना दुखु मोननानै आरोलाय माथो जाबावनो जादों बेखौहाय जोङो माने माबा भिडिअ नुनानै गावनो गाव बिराद दुखु मोनदों आरोना ओमफ्राय दुखु मोननायजों लोगोसे जोङो बे आब'जों आंजोंहाय जे हायो एसेबां अनसुंथाइ जों हैनो होननानैहाय जोङो आखायाव लाबाय आरोना। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि अफिसियेल चेनेलाव आरो लोगोसे नोंथांमोनाबो मोजाङै दं होननानै बयखौबो आसा मिजिं खालामबाय। जों दा ओंखारदों जाहैबाय दागगारि फाथैबारि गामियाव जानाखि एफेक्सन जादोंमोन ना, बाहाय जों एसे खबर लानो थांगासिनो दङ आरो खोनानो मोनदों अदालगुरिनिफ्राय सानै आइजो बिथांमोना बे एफेक्सन जानाय जायगायावहाय लोगो हमनो एबा नायफैनो गिदिंफैनो फैदों होननानै मिथिनाय जादों आरो लोगोसे एसे एनै बिथांमोना गामि गामि एबा बाजार बाजार जा थाइसे थाइनै मोनो बेखौहाय कालेक्सन खालामनानै लाबोदों होननानै मिथिनाय जादों आरो बिथांमोना बेहाय अनसुंथाइ होननानै बिथांमोना आगान होबोबाय आरो बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै फैदों आरो ट्रेनजोंसो दावबायबोदों होननानै जों मिथिनाय जादों। दा बेखौनो जों लोगो हमनो एबा दोनलांनो थांगासिनो दं, जोंबो बिसोरजों लोगोसे थांगासिनो दं। बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो चलो। फाइनालि सफैबाय, जानाखि दाखालि 7 थारिखआव एफेक्सन जानानै थांनाय नैबे जायगायाव जों दा दंफैयो। दा बाहाय जों अदालगुरिनि ओरै सोनाबनिफ्राय बिनानै दिनैहाय नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय ओरै दागगारि फाथैबारि देबानाङि फाथैबारि गामियावहाय फैनानै बिथांमोना अनसुंथाइ होनो थाखायहाय बिथांमोना गोजान जायगानिफ्रायब्लाबो फैनानै ट्रेनजों फैनानैब्लाबो दिनैहाय बिथांमोना नैबे फाथैबारि गामियावहाय फैबाय। दा माखासे आं न' बां सिफायनायखौहाय देखायगासिनो दं लोगोफोर, नोंथांमोननोहाय जानाखि दाखालि 7 थारिखआव जानानै थांनाय एफेक्सन न' बां सिफायनाय बेखौहाय आं देखायगासिनो दं। बिथांमोना माबायदि हालोदाव दं बेखौ नोंथांमोननो देखायगासिनो दं फारि फारि। बेफोरबायदि न' मोजांखौनो नै सिफायना होलांबाय आरो बेबायदि थुंबु खोबनानै थानांबाय नै ओरैहाय सा खोला गोबांसैमोन गामिया, ओरै सिलिंखार गासैखौबो सिफायलांजोब्बाय बेफोरबायदिनो नै। दा आलाय सिलाय बेबायदिनो नै तिरपाल खोबनानै बिथांमोना थानांगौ जानानै फैबाय बे गुसु बोथोराव। नै बेफोरबायदिनो बुफाय बुसि खालामना गालांबाय बेबायदिनो नै। ओंखाम संदों माने? मा ओंख्रि संनाय इखो? ओमफ्राय मोनाफ्रावथ' गोबां खस्थ' मोनबाय मादैमोना अखा। औ दे गोबां खस्थ' नै बुफाय बुसि बेबायदिनो गोबां नै तिरपालसो खोबना थानांदों बे गुसु बोथोराव। आरो बेबायदिनो ओरैहाय खोलाहा गोबां बेल' नङा, गोबां बेबायदिनो बेखौहाय बुफाय बुसि खालामनानै ओरै नायनो हागोन नै गोबां खस्थ' ना नै बेफोरबायदि गोबां खस्थ' नै बेबायदि प्लास्टिक गांसेनि सिङावनो बिथांमोना थानांबाय नै बाहायनो उन्दुयो आरो संनानै जानायफ्राथ' गोबां खस्थ'। दासिमावबो जगार गैथ'वायानो होनजायो लोगोफोर, गोबां खस्थ'। दै नै बेफोरबायदि दै बासन बर्थन नै मा बुंबावनो। आरोबाव नैबेहाय गंनै न'खरबावमोन नै बाहाय बेबायदिनो बुफाय बुसि खालामनाय, गासैखौबो सिलिंखार खालामबाय नै। गोबां दुखु। बिनिया अबाव थाहैखो आयं? न'खरनैजों ज' थाथ'दों ने? दा नै गोबां खस्थ', मा खालामनो। ओंखामफोर जाखांबाय नामा आयं? जाखांबाय ने? नै बेफोरबायदि प्लास्टिक खोंनानै बे गुसु बोथोराव गोबां खस्थ' खालामनांबाय। दा बाहाय
संदोंमोन जानाय लोंनायनि थाखाय ओमफ्राय दा आं नैबे जानाखि बिनानावमोना गोजान जायगानिफ्राय नैबे एभिक्सन जानाय जायगायाव फैनानै दंफैयो दा बिथांमोना बेखौ नायफैनो फैदों दा आं बे बिनानावजोंहाय फंनैसो रायलायनो दा बिनानावा नैबे जानाखि बुफाय बुसि होखारजानाय न'खरफोरखौ नायफैनानै गोसोआव माबायदि दुखु फोरमायनो सानो? दाथ' मा होनबावनो आरोना दा जेनाखि बिसोरो न' सिफाय जानानै इसिबां खस्थ' दङ बेखौथ' जोङो नुफैखाबाय आरोना फैनानैहाय जों भिडिअ'आवसो नुबाय थादोंमोन जिहेतु ओमफ्राय दायो जोङो पार्सनेलि फैनानै नायफैबाय आरोना दुखुबो मोनदों बुंनांसिगोनानो आरोना दुखु मोननानै आरोलाय माथो जाबावनो गोसो सिङावसो दंसै ने दुखुफ्रा दाथ' बेखौ फोरमायजोबनो हाया आरोना दा नोंसोर एथ' गोजान जायगानिफ्राय माजों हान्थिबोआमोन? जोङो ट्रेनजों फैदों आरोना जोङो मैया 5टानि ट्रेनाव गाखोदों टंलानिफ्राय ओमफ्राय आरो रङियावहाय 9टा बाजियाव मोनदों आरोना जों ट्रेनखौ ओमफ्राय खमसे खम 3टासो जादों आरोना जोङो बेसेबां जायगायाव मोनफैनो आरो ओमफ्राय दा नैबाहाय फैनायजों लोगोसे मा माबा डिसिसन लानानै फैदों जेन'बा बिनानावमोना जेन'बा मा थांखि लानानै नैबे एभिक्सन जानाय जायगायाव फैनानैहाय मा थांखि लाना फैदों बेखौ एसे फोरमायना जों माने इसिबांथ' जोंनाव इसिबां हाजासे होनो हानाय गोजोन होनो हानाय इसिबां केपासिटि गैया जोंनियावहाय दा होमबाबो एसेब्लाबो जोङो जों सिक्लुसुबा गामिनिफ्राय जानानैहाय माने एसेबाबो फिसा डनेसन लानानै फैदों आरोना बेनोसै आरो थेंकिउसै बिनानाव मा चेनेलमोन आंनिया No3 बर' इउटुब चेनेल आरोना जेसेबांनाखि आंनि अफिसियेल लसेब फेमिलि नोंथांमोन नैबे मा मोनलाय लाइमोनस्रि बर' इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो बेनो गुरैयै खावलायनाया फैनायनि मेन थांखिया जाहैबाय नैबे No3 पाटविबारिनि आरो No3 पाटविबारियाव फैनायनि मेन थांखिया जाहैबाय जों फिसा अनसुंथाइ लानानै फैदों थोजासे नङाब्लाबो एसेल' नैबे बिनानावमोना फैदों टंलानिफ्राय फैदों बियो उदालगुरि डिस्ट्रिक्ट टंला ओमफ्राय नैबे एकदमबारे दिखियाजुलिनिफ्राय बिथांजोमोना नैबे गामिनि सुबुंफोरखौ भिडिअ' नुदों जेनेबा दाखालि होजानायफ्राव बिदिनो दुखु मोनदों बिथांमोना थानो हायाखै थानो हायैनि बिसोरो मोनसे गावसिनि गामिफ्राव एसे कालेक्सन खालामदों बेखौनो अनसुंथाइ होनो होननानै नोंथांमोननियाव फैनाय जादों आरो अब्ला नोंथांमोनानो मिन्थिना लादो नैबे बिनानावनिफ्राय मा थांखिनि थाखाय फैमारदों बेफोरखौ दे फंनैसो एसे फोरमायना होदो माने नोंथांमोनखौहाय जोङो बिदि भिडिअ नुनायखाय माने प्रेक्टिकेलि नायनो होननानै फैथारबाय आरोना जि एसे हायो बेखौनो जोंनि गामिनिफ्राय जानानै अनसुंथाइ हरनाय हिसाबैहाय आं लानानै फैबाय आरोना ओमफ्राय बेखौनो जे इसिबां थोजासे नङाब्लाबो नोंथांमोनाहाय आं जों गामिनिफ्राय हरनाय अनसुंथाइखौहाय सिक्लुसुबा गामिनिफ्राय हरनाय अनसुंथाइखौहाय नोंथांमोनाहाय गोसो गोरबोजोंहाय आजावगोन होननानै आङो आसा थाबाय आरोना बिदिब्ला आङो अनसुंथाइखौ होनोसै आरोना मा गामि सिक्लुसुबा गामिनिफ्राय फैदों आरोना सिक्लुसुबा गामिनिफ्राय हरदों आरोना बे अनसुंथाइखौ इसिबां थोजासे नङाब्लाबो आङो लाबोनाय जाबाय आरो जि एसे हायो ओमफ्राय नोंथांमोना बेखौहायनो गोसो गोरबोजोंहाय आजावनानै लागोन होननानैहाय आङो आसा थाबाय आरो ओमफ्राय कमिटि दङ नामा कमिटिथ' गैया खोमा ने कमिटि सेक्रेटारिनियाव गामिनि सेक्रेटारिखौ मोनसेल' गामिखा दायो मोनसेल' गामि सेक्रेटारिनि आखायाव होनोसै सेक्रेटारि बा गावबुरानि आखायाव होनोसै ओमफ्राय ओरैहाय आदामोनाबो एसे फोरमायना होदो बिसोरखौ एसे गोजाननिफ्राय फैबाय दा बिनि बिसयहाय एसे फंनैसो बुंना होदो बे समावहाय आं फंनैसो बुंनो गोसो जाबाय जाय रानिमोना टंला ओमफ्राय बिथांमोना गोजान जायगानिफ्राय जोंनि बे दादगारि एरिया थिनलं फाथैबारियावहाय जे एभिक्सन जानानै थांबाय जों खालामजाबाय नैबेखौ नुनानै बिथांमोना जोंनि दुखु खस्थ'खौ खस्थ' लाफानो होननानै बिथांमोना जि गावसिनिफ्राय एसेब्लाबो खांलायनानैहाय जोंनि थाखायहाय अनसुंथाइ लाबोबाय बे लाबोनायखौ जों जोंनि थिनलं फाथैबारि रायजो राजानि जानानै आं बुङो जों गोसो गोथारै नोंथांमोननि लाबोनायखौ नाजावो आरो आं फंसेल' बुंनो सानबाय बाइबेलावहाय जेखौ बुंदोंमोन बेखौल' आं बुंनानै फोजोबनोसै थिनहरजानाय 10 एकनिफ्राय फरायला जों मोनगोन बेवहाय मोनसे इसोरनि बाथ्रा दङ
जायफ्रा दान होयो बिसोरनि दान होनाया गोजौआव दावखोलाङो होननानै बुंदों बा गोजौआव दावखोलांनानै जाया होदों बिनि थाखाय नामायफिनो होननानै बुंदों बेबायदिनो जों नोंथांमोननिफ्राय होलांबाय जों जास्ट लाग्राल' जों नोंथांमोननो माबा मोनसे होफिननो थाखाय जोंहा मुंबो गैया बेनिखायनो इसोरा नोंथांमोननो गोजौनिफ्राय सहाय होथोंसै आरो नोंथांमोननि मिनिस्ट्रियावहाय हेफाजाब जाथोंसै दा जोंनि बे दुखुआवहाय नोंथांमोना दुखु लाफानो थाखायहाय आं नोंथांमोनखौ हाजासे धन्यबाद होनानै आंनि बेयावनो बुंनानै दोनथ'नाय जिखुनु बेसेबां दं बे फिसा अनसुंथाइखौ लाखिदो एसेबां थोजासे दा औ दे आसा बे समावहाय आङो जोंनि जे दानि बिटिआर सरकार चिफ सार प्रमद आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट हिसाबैहाय जोङो रन्जित सार आं बिथांमोनखौ खावलायनाय जायो जोंहा दा नैबे 3 नं फाथैबारि दादगारि एरियायावहाय जे इभिक्सन जाबाय बेवहाय जोंहा दा थानाय जानायनि थाखाय खुब उसुबिदा जाबाय दा बेवहाय सारमोना जोंनि थाखायहाय जोंखौ अननायनि गेजेरजों जेन एसे मदद खालामफैयो आङो जोंनि 3 नं फाथैबारि जानानै आं खावलायो बेनिफ्राय जोंहा हां गैखाया हिसाबै बे हाखौबो मोननायनि थाखायहाय माबा मोनसे राहा लामा खालामना होयोब्ला जों खुब रंजानाय मोनगौ आं बेखिनिखौ खावलायो आरो बे जानाखि होजादोंमोन ना बेहाय न'खर बेसेसिम दंमोन जेन'बा 72 न'खर दं 72 न'खर गोजोननाय थाबाय आदानिसिम बेबायदिनो नैबे गिर्जाखौ गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना लुनो आरो बे गिर्जाखौहाय बिथांमोना सिफायनो नाजादोंमोन नाथाय बे गिर्जाखौहाय सिफाय होआसै आरो खावलायनाय बायदि सरकाराबो मानिबाय आरो बे गिर्जाखौहाय दिनैहाय बिथांमोना सुक्रुबार गिर्जा हिसाबैहाय महिला आइजोफ्रा गिर्जा खालामगासिनो दङ जानाखि नैबे बिनानावमोना दिनैहाय नैबे एफेक्सन जानाय 3 नं फाथैबारि जायगायावहाय दंफैयो दा बिथांमोना गोजान जायगानिफ्राय फैदों मामोनलाय बिनानावना दिखियाजुलि ओरै सानजा दिखियाजुलिनिफ्राय फैदों दा अनसुंथाइबो होफैदों दा बिनानावा नैबेहाय मा दुखु फोरमायनो सानो जेन'बा बे एफेक्सन एबा न' बां सिफाय जानायनि बिसयहाय मा दुखु फोरमायनो सानो रायजो राजानि गेजेरावहाय माने जोंथ' गोजाननि आरो माने जोङो मबाइलाव इउटुबावसो जोङो नुबाय थादों आरोना बेफोरबायदि जाथायखौ आरोना ओमफ्राय जोङो माबायदि जादों बेखौहाय जोङो माने माबा भिडिअ नुनानै गावनो गाव बिराद दुखु मोनदों आरोना ओमफ्राय दुखु मोननायजों लोगोसे जोङो बे आब'जों आंजोंहाय जे हायो एसेबां अनसुंथाइ जों हैनो होननानैहाय जोङो आखायाव लाबाय आरोना एसेबांबो हाया जोंबो एसेबां गोनांनि बिदि माने हाइ लेभेलनि इदि न'खरनि मानसि नङा लोगोफोर ओमफ्राय जे हायो बेखौहाय जों अनसुंथाइ होनो थाखाय जों फैनाय जादों आरोना बिथांमोननि दुखु खस्थ'खौ नुनानै आरो दा नोंनि गोसोआव माबायदि दुखु नांदों दिनैहाय लाइभ नुफैनानै बेबायदि न' बां एफा गुसु हरावहाय प्लास्टिक खोबनानै थानायावहाय माबायदि गोसोआव माबायदि फिलिंस फैदों बिराद बोरैबा मा बुंनो आरोना मा जों फोरमायनो आरोना बिराद दुखु माने प्लास्टिक गांसेजोंनो बिसोरो ओरैबायदि गावनि फिसाफोरखौहाय गथ'फोरखौहाय सोरबाथ' दाथ' एग्जाम टाइम ना बिराद खस्थ'यै इदि फोरोंनांदों आरो बिसोरो जानाय लोंनाय बिराद खस्थ' मोनदों होनना बुंदों आरो ओमफ्राय अखा बांखा बिसोरो बिराद खस्थ' मोनदों होनना बुंदों आरो दाख्लि अखा हादों होनदों बिराद खस्थ' मोनदों होननानै दुखु फोरमायदों आरोना ओमफ्राय गोसोआव दुखु मोनफादों आरो जोंबो लोगोफोर बिनानावनाबो चेनेल दङ नमि मुसाहारि जेसेबांनाखि आंनि नायगिरि बिथांमोन दं आंनि अफिसियेल ल'सेफ चेनेलनि नायगिरि फेमिलिफोर नैबे नमि मुसाहारि बिनानावनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो बिथांमोना गोजान जायगानिफ्राय हान्थिनानैब्लाबो दिनैहाय नैबे जोंनि बर' फिसाफोरनि दुखुखौ नायनो हायि जानायलाय बिथांमोना खबर लाफैदों जा हायो एसे एनैब्लाबो अनसुंथाइ होबोदों लोगोसे नैबे नमि मुसाहारि बिनानावनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो आरो हाजासे शेयार खालामना हो बिसिनि भिडिअखौहाय आरो बेबायदिनो हेफाजाब होबाय था बिसिनि चेनेलखौहाय थेंक इउ सै नानि दा बेबायदिनो गासैबो तिरपाल खोबनानै थानांबाय बे गुसु बोथोराव मा ओंख्रि संना दा आयं ओरै सानजा उदालगुरिनिफ्राय
सानै आइजोफोर फैदों खबर लाफैदों आरो जा हायो अनसुंथाइ होनो फैबाय दा आयंमोननि दुखु खस्थ'खौ नायनो हायैनि थाखाय बिथांमोना फैदों ओरैहाय सानै आइजो दङ सासे उदालगुरिनि सासे टंला बबेनिमोन आयंमोना दा आं माबानि फुलबारिनि माबा ओरैबायदि आंना फिसा सासे दस्राखौनो आं हा होजोब्बाय बे सासे बिजों खारनानै जेला माबायो होनब्लासो फैबाय दा बेहा हा गैया दा बिनि जुनैनो आं बेवहाय आयंमोनाथ' गोबां खस्थ' मोनबाय जानो हागौ बे एफा गुसु दाखालिबोथ' अखा हादों जैदिन सिफायखालि ओइदिनथ' अखा हादों गोबां खस्थ' खालामनांबाय आयंमोना दा बेनो बाबु आंना आंनि बे फुलबारिनि आं सत्तरसो बुङो आंहा फिसा सासे हा गैयैबो दङ दस्राफ्रा मोनफा मोनबाय दा आंना बे फिसा सासेया गोदावसोराव खारनानै नै दा फैबाय आं बर'ना आं दा थानाय जानायफ्राथ' गोबां खस्थ' जाबाय आयंमोना खस्थ' दैफ्राबो दैबो गैया ओमफ्राय दाख्लै अखाबो हाना होबाय इभिकसन जाब्ला बे अखाबो फैयो नामा बे फिसा गोरलै लानानै माबाबाय ओमफ्राय आयंआ जोंनि बिटिआर सरखार दानि प्रमद बर' सार एबा जोंनि दानि फरेस्टनि फेरेंगा सारखौ माबाफोर खावलायो नामा गुरै जानाय लोंनायनि थाखाय एसे बयबो बखिखायो बायदिसिना माबायावहाय जबानाखौनो लरा फरायबाय बेना आंबो मोजां मोनो दा माबाफोर लुबैदों नामा फेरेंगा सारनिफ्राय जानाय लोंनायाथ' खस्थ' थाबाय नै थानाय अनला होबाथ' होबायसै ओमफ्राय थानायनि थाखाय आंखौ सिनायखागौ सारा माब्ला बे आंहा फिसा सासे दं हा गैजायो ओंखायनो आंबो थाबैनो जादों आरो दे गोजोननाय थाबाय आयंनिसिम जों एसे बेरायबावनो जों ओरै आमथिखा साइडनि खबर लाफैदों ओमफ्राय नैबे बिनानाव सानै उदालगुरि ओरैहाय सानजाहानि खबर लाफैदों जोंखौ लोगो लानानै बे जायगाखौ देखायफैनो थाखाय लिंहरनाय जादों आरो बे बिनानाव सानै हरै दङ थाथ' आयं बिदिब्ला जों दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ जानाखि बिनानावमोना जा हायो एफा गोजाननिफ्राय अनसुंथाइ होनो फैबाय आरो होफैबाय दा जों भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो जों न' फारसे थांफिननोसै नैबे गिर्जायानो मोननाय लोगोफोर आरोबाव थांनायाव लास्टआव नोंथांमोननो खिथाबावबाय आरो हाजासे नोंथांमोनाबो फैयोब्ला जा हायो गरसे गरनै होफैनो नाजा आरो खबर लाफै गासैबो मानोना जोंनिनो बर' फिसाफोर बिनि थाखायनो बयबो होनो हायाब्लाबो नोंथांमोना खबर लाफै बयबो आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो भिडिअखौबो शेयार खालामना होदो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै बाय बाय